खुलुमबाय गासै रायजो राजानिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय जे दिनै जोंनि 9 अक्ट'खालि जितु मावफुं गोख्रों मेल जथुमनायाव कुन्ज दैमारिया फंनैसो प्रमोद बर' सारनिसिम बुंनायाव इउपिपिएलनि सासे आइजोआ बिथांनि सायाव कमेन्ट होदों जे बिथाङा सरकार मारै नङा होनना बुंदों नाथाय सरकारा गमायनो नंमारामोन जे बेखौ लिलि हटेलाव लांनानै बिजिबिजों बिथांमोनहा जयै सावरायलायनानै जेननाय सरकारानो जेरै जोंनि बिपिएफआ 18टा आसन मोननायावबो दिनै जेननांगौ जाबाय बिथांमोनहा 12टाल'सो मोनदोंमोन बिथांमोननि सोलोखौ खल बोलोयै नाजानो दिनै बिथांमोना सरकार दाफुंनो हाबाय बेखौ बुंदोंमोन आरो फारसेथिं बुंबावदों न'खर न'खर साखरि होगोन होननानै बे न'खर न'खर साखरि होनो हायैयानो जाहैबाय मा बिथां आइजो इउपिपिएलनिया बुंदों जे दाउ अमा फिनो होनाय राननाय बेनो सरकारनि सासे जब होनानै दैदेनलांनो जिउ राहा लामानि होनाय जादों होनना जोंनि जाय सुबुं लाइमोन सेंग्रासा सिख्लासाफ्रा इसिबां गोरों रोंगौथि गोरों लेखा गियान आरजिनायजों लोगोसे साखरि मोनाब्ला दाउ अमाखौ जोंनि गोदो गोदाय आजै आजौ दिननिफ्रायनो फिसिनानै जोंनि सुबुं माहारिया रायजो जाबोदोंमोन जे बेखि सरकार जायो नामा दाउ अमाजों जोंहा गोजोननाय गैया दाउ अमाखौ जों दाबो फिसिबाय थाखायो सरकार थाब्लाबो गैयाब्लाबो जों न'खर न'खर दाउ अमाखौ मोननो हागोन बिथांमोनहा बुंबावदों जे दायो जितु पिएमअ बडिनि न'खरनि सोमोन्दै सावरायनायाव बेखौ जों बुंनो गोनां गैया गासै रायजो राजा सुबुं माहारियानो नुखादों हाथाय गनाय मावनाय बादि लोहो लोहो वाल मावनायखौ सुबुं माहारिया नुखादों दा आरो मा बुंनांगौ दं बेयावलाय दा बिथांमोनखौ जों गाज्रियै सोंखारिनानै रावबो सासे प्राइमारिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि सोरबा जिल्लानि बेबायदि मख'नानै थांखिनानै बुंनाय जायाखैमोन नाथाय दानि सोलिबाय थानाय इउपिपिएलनि मुरब्बि सारखौसो बुंनाय जादोंमोन नाथाय बिथांमोनहा लाजिनांगौनि जेबो बाथ्रा गैया मोनसे समाव जोंनि बिपिएफ सरकारा थानाय समाव बिपिएफ सरकारखौबो बिथांमोनहा इउपिपिएलआ गोबां गाज्रि सोंखारिनानै बुंदोंमोन नाथाय बेयाव जोंनि सुबुं माहारिया रावबो कमेन्ट होफिनाखैमोन गाज्रियै बुंफिराखैमोन खेंफोरथि होफिराखैमोन बिनि थाखायनो जों बे खेंफोरथिखौ लाबोनाय जादों दिनै आइजो जोंनि बिपिएफ दोलोनिफ्राय ओरैबायदि दुखु मोनदों सासे आइजोखौ बिथांमोनहा जिबायदि खेंफोरथि होनांगौ बेबायदि खेंफोरथि होबाय जेन बेबायदि सासे आइजोनि सायाव नोजोर होनानै खेंफोरथि होनाङा जोङो रावखौबो दुसिनानै बुंनो थाङाखै नाम थांखिनानै जोंहा जि बुंनांगौ बेखौसो बुंदोंमोन जि नंगौ सैथो सोलिबाय थादों बेखौसो बुंदोंमोन जे बिनिखायनो दुखु फोरमायदों जों दिनै जोंनि बिपिएफ दोलो आइजोनिफ्राय दिनैनि दिनाव राजनितिकनि दोलोआव बयहाबो बुंलायनाय मोन्थाय दं बे नंगौ खिन्थु दाखालि सासे जुगामि होननाय इउपिपिएलनि आइजोआ निकुन्ज दैमारिखौ गोबां खोथा बुंदों गोख्रों राहा लामा लागोन बिदि बुंनायाव जों दिनै गासै बिपिएफ दोलोनि आइजो माहारिया दुखु फोरमायदों जे नोंथाङाबो सासे आइजो नोंथांखौबो बेबायदि गुबुना बुङोब्ला नोंथाङाबो दुखु मोनगोन गाज्रि मोनगोन नाथाय बेबादिखौ जों रावबो बुंलायनांगौ गोनांथि गैया राजनितिकनि बेलायाव दान्थे बिदिन्थिया जालायखाबाय थाखायो सोलिखाबाय थाखायो बे दानि नङा सिगांनिफ्रायनो सोलिबोखानाय बिनिखायनो होखारलायनो हानाय सोरखौबा जुगुमलायनो हानाय बेफोर गोहोखौ सोर होखो नोंथांनो सोर होखो बे मोन्थायखौ बयहाबो राइट आरो इन्डिपेन्डेन्स दं